फैगौ जे बिसायख'थि जागोन जे 9 एप्रिलाव जागोन बे बिसायख'थियाव आं रायजो राजाफोरखौनो खावलायगोन जाहाथे मोजाङै जे हान्जाया जोंनि बिपिएफ हान्जा बे बिपिएफ हान्जाया जिबायदिहै जौगानायनि खामानि मावदों आरो बे खामानि नुनानै जि भिजन दोङो दर्शन दोङो बेखौ नुहरनानै रायजोफोरा जाहाथे बिपिएफ हान्जाखौ मदद होयो बेखौनो खावलायो दिनै बिथां इस्लाम धर्मनि मानसि सुबुंफोरा गावसोरनि धोरोम हिसाबै जे रमजान मासाव दिनै इफ्तार खालायदों बेयाव बिथांमोनजों लोगो लानानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनजों जे बिथांमोननि साननाय बिसोर जे गावसोरनि इसोर खुलुमनाय बेखौ नुनानै जोङो गोजोननाय मोन्दों बिपिएफनि आदर्शआ बिसोर मिथिना मोनखादों जे बिपिएफनि आदर्शआ जाबाय मा गासैखौ अनलायनाय बेवहाय गोदो उन्दै गैया बिभिन्न जनगोष्ठीखौ गासैखौ अनलायनाय बिभिन्न धर्मखौ अनलायनाय बेवहाय जौगानाय दोङो आरो अनलायनाय दोङो आरो गोजोननाय दोङो बेनिखायनो मानसिफोरा बेयाव फैदों आं दिनै जोंनि बिपिएफ हान्जानि गाहाय बिथांमोननो जों आंनि जि साननाय बादिहै जे 46 उदालगुरि ST/LAC बेनि थाखाय सेथि हिसाबै आं बेखौ बिजाथि हिसाबै आं टिकेट नागिरदों बिपिएफ हान्जानिफ्राय नैथिया जाबाय जि 48 टांला बे समस्यानि थाखायबो आं बिजाथि हिसाबै टिकेट नागिरदों फैगौ जे बिसायख'थि जागोन जे 9 एप्रिलाव जागोन बे बिसायख'थियाव आं रायजो राजाफोरखौनो खावलायगोन जाहाथे मोजाङै जे हान्जाया जोंनि बिपिएफ हान्जा बे बिपिएफ हान्जाया जिबायदिहै जौगानायनि खामानि मावदों आरो बे खामानि नुनानै जि भिजन दोङो दर्शन दोङो बेखौ नुहरनानै रायजोफोरा जाहाथे बिपिएफ हान्जाखौ मदद होयो बेखौनो खावलायो रायजोफोरजों मिलायनानै खामानिखौ मावगोन आरो रायजोफोरनि गांनाय हनायखौ लानानै जों आवगायलांगोन आरो सरकारनियाव जिबायदि नांगौ बे बाथ्राफोरखौ फोरमायगोन आरो मानो होनबा जोंनि सुबुं माहारिहा गोबां दाबो लोरबां हिसाबै दङ राजखान्थियाथ' आलादा खोथा बेबायदि रांखान्थि होन जा सोलोंथायानो जा देहा फाहामसालिनि खोथा दङ गांनाय हनाय आबादारि खोथा दङ बेफोर गासैबो आयदायावहा जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावगोन टिकेट मोनोब्ला सारा देरहासार जागोन रोखा नामा सार 100% सियर